जरायाव जाय 6 शिड्यूलनि बाथ्रा जों रायलायगासिनो जेराव जों राइट्सनि खोथा बुंगासिनो दङ बे हाखौ माने हरनो नागिरदों आरो मा मा जाहोन होगासिनो दङ मा मा रायजोआ मुलाम्फा जागोन बेखौथ' बुंनो हाया माने हाइलि एजुकेटेड ओभार एजुकेटेड बिथां प्रमोद बर' साहेबनि सरकारा बेखौ क्लियार खालामनानै होदों 5 इयाराव सरकार दानायनिफ्राय बुंगासिनो हाग्रामा महिलारि बिथांखौ नोंथांमोन जेराव दैथायहरगोन जों नेगासिनो दङमोन माला दैथायहरगोन होननानै मानो दैथायहरासै मानव बिटिआरनि सिएम प्रमोद बर' सारनि सायाव एम okrang अर्थात एक्स एनडिएफबिनि स्ट्रागल खालामनायनि मानथि दा एम okrang जे ब्रादारा मा खोथा गोख्रों खोथाजों जाबसिनदों नोंथांमोना निस्सय दसे उनाव आं नोंथांमोननो दामगासिनो दङ चेनेलखौ भिडिअखौ फुरा नायलांजोब स्किप खालामालासे अब्लासो नोंथांमोना बुजिगोन फैदो जोङो बिदिब्ला भिडिअखौ नायनानै लाग्रोदिनि एम okrang बर' आङो गोबाव सम रिप्लाइ होगोन ना होआ सानदोंमोन माने जायफोर मानसिया मुला आरो गाजरनि जेबो डिफारेन्स मिन्थिया जायफोर मानसिया दै होबाथाय गाइखेर जासियो बेफोर मानसिजों मा सावरायनो होननानै आं सिरि दंथ'योमोन थार्मेल पावार प्रजेक्ट ना मा होनोमोनथाय बे पर्बतझरायाव जानो गोनाङा क'क्राझार पर्बतझरा बिनि सोमोन्दै आङो नैबे भिडिअखौ आङो माबादों नोंथांमोनखौ लिंहरनानै आरोखि जायफोर मानसिया दै होबाथाय गाइखेर जासियो बेफोर मानसिजों मा सावरायनो होननानै आं सिरि दंथ'योमोन थार्मेल पावार प्रजेक्ट ना मा होनोमोनथाय बे पर्बतझरायाव जानो गोनाङा क'क्राझार पर्बतझरा बिनि सोमोन्दै आङो नैबे भिडिअखौ आङो माबादों नोंथांमोनखौ लिंहरनानै आरोखि माने जेला बिनि अपोज जागासिनो दङ दा रायजोफोरा अपोज खालामगासिनो बे मोनसे नर्मेल बाथ्रा जेरावबो जाखायो अपोजा बेखौ गाज्रि मोननाबो लाब गैया दा बाथ्राया मा जादों बर' फिसाफोर जोंना दस्रा बाथ्रा खिन्थु बर'ना मोनसे आलदा मोनसे जारिमिन दङ बर'फोरना मोनसे स्ट्रागलनि जारिमिन आरो बेसेबांबा मानसि रोजा मानसि थैनानै दिनै जों जा एसे सिनायथि फोथांना लाखिनो हादों जा एसे जौगादों बेखौ जोङो ओरैनो मोनाखै बेखायनो जोंना एसे इमोसन सेन्टिमेन्टआ एसे आलदा जायो दा मा जादों पर्बतझरायाव जा एपिडिसिएलनि जा पावार थार्मेल प्रजेक्ट ना मा आं माबाबावना दङ आरोखि आदानि ग्रुपनि होनायनि बाथ्रा दा बाथ्राया जों साननैसो सिगां खौरां लाहैदोंमोन बिथांमोनखौ दा बिनि उनाव एसे जोंबो प्रेस मिट होबाय बिदिनो एसे माबा जाबाय आरोखि दावरावथ' नङा गाज्रि दावराव नङा एसे डिसकासन जाबाय थिग दङ दा जों खावलायदोंमोन जाय सरकारा बर' हारिनि थांनाय थैनाय थामोनथाय राव हारि हारिमु मानसिफोरनि जिखिनि जायफोर माने मा होनो बेखौ बेसिक निड राइट्स बेफोरखौ लानानै दिनै सरकार दाफैदों बिथांमोना प्रमोद बर' बिथां दैदेननायाव थांनाय 2011-12 ना 13 आं बावबाय बिनिफ्राय सुरु खालामफिननानै बड'लेण्ड मुभमेन्ट दिनै फैदों सामहाव आरो बिथांमोननि स्ट्रागलानो बेनोमोन हाग्रामा महिलारिखौ बिथांखौ अपोज खालामनानै बिथांनि जायफोर मिस रुल होनना बुंदों बिथांमोना बे मिस रुलखौ अपोज खालामनानै बिथांमोना दिनै माबायाव फैदों सरकाराव फैदों आरो बे सरकाराव फैनायनि माबाखौ बयबो मिथिगौ आङो बुंबाथाय दा बिथांमोना सानगोन हाग्रामानि मानसि होननानै नाथाय हाग्रामाया सोर होननानै आं सोङो दाबो आं दिनैबो सोंगोन गाबोनबो सोंगोन आरोखि सोंबाय थागोन आं हाग्रामाया सोर होननानै दा बाथ्राया मा जादों मिस रुल बै मिस रुलखौ अपोज खालामना बिथांमोना फैदों लिलि हटेलनि पलिटिक्सनिफ्राय सा 11 जन नामा देरहानानै जेराव प्रि पल एलायन्स गैयामोन बिजेपिजों बिनि उनावबो मा खालामनानै बिथांमोना सरकार दादों जों बेफोरखौ दा सावरायथ'ला उनाव नांगौबा सावरायगोन जोङो वाट दा फैदों माबायावहाय मेन पइन्टआव जुदि नायबाय थादों आरोखि सेलाफोराबो बुङो गुरुआबो बुङो गुरुआनो बिदियावथ' सेलाफोरा बिदि बुंखागोन ना जेब्लानो पर्बतझरानि बे एपिडिसिएलनि जा पावार थार्मेल प्रजेक्ट आदानि होनो गोनां बिनि बेरेखा खालामो अब्लानो हाग्रामा महिलारि बिथाङा बहाबा चिराङाव बेसेबां बिगा हा होनाय बहाबा कुमारिकाटा बाक्सा डिस्ट्रिक्ट दानि तामुलपुर बेसेबां बिगा हा होनाय बे बाथ्राखौ लाबोयो दा बाथ्राया मा जादों ओरैबायदि जादों माने हाग्रामाया सिखाव खालामदोंमोन जों डाकात खालामगोन बिदि नामा बाथ्राया मा बाथ्रा बेलाय जुदि हाग्रामाया गोरोन्थि मावदोंमोन माथो सिमान जाखाबाय थादों दा हाग्रामाखौ नायगासिनो हाग्रामाया गोरोन्थि मावदोंमोनबा सेम गोरोन्थिखौ मानो मावनो थांगासिनो जोंथ' बेखौसो कुइसन खालामदों मानो सेम गोरोन्थिखौ मावनो थांगासिनो आरो आं जि एसे स्टाडि खालामबाय बे जे हा होनाया चिरांनियानो जा बाबा रामदेबनो होनाया बेखौ सरकारा गोसोबाथाय लाफिननो हायो आं मिथिनायाव बिराद गिदिर जि माबा नङा आरोखि एसे एनै प्रब्लेम जागोन नाथाय सरकारा लाफिननो हायो गोसो खालामबाथाय मानो लाफिनाखै एथ'ग्राब जुदि हाग्रामाया गोरोन्थि मावदोंमोन मानो लाफिनाखै
प्रमद बर'आ एथ' स्ट्रं सासे गोरों मानसिजों बुंफबनाय बिथांनि सरकार बिथाङानो अत्यासार गोरों मानसिखा सासे इन्टारनेसनेल माइन्डेड इन्टारनेसनेल लेभेलनि लिडार बिथाङा मानो लाफैनाखै बिथाङा बे हाखौ माबा मोनसे माबा खालामनानै बेखौ खालामनो गारनानै मानो एगेन बिथाङा 3600 बिघा माबा हाखौ पर्बत जरायाव जाय 6 सिडिउलनि बाथ्रा जों रायलायगासिनो जेराव जों राइट्सनि खोथा बुंगासिनो दङ बे हाखौ मानो हरनो नागिरदों आरो मा जाहोन होगासिनो दङ मा रायजोआ मुलाम्फा जागोन बेखौथ' बुंनो हाया मानो बे बाथ्राखौ गाबोन क्लियार खालामनो हाया क्लियार खालामनानै होथों बिथां इन्टारनेसनेल माइन्डेड माने हाइलि इडुकेटेड अभार इडुकेटेड बिथां प्रमद बर' साहेबनि सरकारा बेखौ क्लियार खालामनानै होथों जे एपिडिसिएलनो जा पावार टार्बाइन प्रजेक्टनि जा आदानि बिथांनि जा प्रजेक्ट लानो नागिरदों बेखौ खालामबा बे सोरगिदिंनि रायजोआ मा मुलाम्फा जागोन एज आ होल बड'लेण्डआव मा मुलाम्फा जागोन ना बड'लेण्डआव माने जिखिनि जेसेबां माबा जागोन आरो बेहाय पावार मा इलेक्ट्रिसिटि मेनलि मस्ट प्रबेबलि बिनि मा आधा दामाव होगोन नामा बड'लेण्डनि रायजोफोरनो 50% डिसकाउन्ट होगोन नामा टटेल बड'लेण्डनो आरो बे पर्बत जरानि मानसिफोरनो रायजोफोरनो फ्रियाव होगोन नामा बेफोरखौ क्लियार खालामनानै होथों ना आरो माबा 8-10 हाजार मानसि इमप्लयमेन्ट माने हाजिरा मावनाय स्टाइलनि खोथा बुंगासिनो दङ फाइनेल खालामबानो जायोना फाइनेल खालामनानै बुं गाबोन नोंथांमोननि सापर्टआव बुंगोन जोङो मा मुलाम्फा जागोन बेखौ नोंथांमोना क्लियारलि नोंथांमोननि माबायावहाय माबा खालाम डिक्लेयार खालाम बेखौ मा मुलाम्फा जागोन आरामाव लिर बुजाय मानसिखौ जोंखौबो बुजाय जों एगेन बुजायगोन पर्बत जरानि मानसिखौ जे नोंथांमोना बेखिनि बेनिफिटआ जागोन नोंथांमोना मानो बेखौ खालामनो हायाखै बेखौ खालामनो गारना खालि हाग्रामाया ओरै खालामदों हा बेखौ बोना लाबोना बुङो सोरबा देरहासारा बहाबा बेसेबांबा बिघा माबा साहा बागान दङ मानोथ' हमाखै थांनाय 5 इयाराव सरकार दानायनिफ्राय बुंगासिनो हाग्रामा महिलारि बिथांखौ नोंथांमोन जेराव दैथायहरगोन जों नेगासिनो दङमोन माला दैथायहरगोन होननानै मानो दैथायहरासै नोंथांमोना बुंगासिनो दङमोन जाय माने मा होनो बेखौ माने प्रफेसार मोनसे समनि बिग्रायारिनो एनडिबिनि बिथां फेरेंगा बिथाङा बुंगासिनोमोन देरहासार बसुमतारी बिथांनि साहा बागानखौ मा खालामगोन बेखौ इभिक्सन खालामगोन होननानै नेगासिनो दङमोन जोङो अबाव दङ माला इभिक्ट खालामगोन होननानै खालामासै दिनैसिम मानो खालामासै खालामब्रा हाग्रामा बिथांखौबो जेराव दैथायहर देरहासार बसुमतारी बिथांनि हाखौबो जि साहा बागान दङ बेखौबो इभिक्सन खालामनानै नोंथांमोना बेखौ क्लियार खालामनानै रायजोनो मुलाम्फा होदो दा नोंथांमोना माबा मोनसे बुंबा हाग्रामानि ओरै 17 बोसोर मोनफ्रोमबो बुस्थु हाग्रामानि 17 बोसोर रिजायना नायोबाथ' जों दाबो रिजायाखै जेला रिजायो नोंथांमोनाथ' हाग्रामानि 5% जानो हाथ'नाय नङा बे 5 इयाराव बेबो सैथो नोंथांमोना मिथिया ना जों रिजायनांगौबो रिजायगोन जोङो नाथाय रिजायथ'नो नागिराखै मानोना जोङो रावबो हाग्रामा महिलारिनि पार्टिनि मानसि नङा नालाय बेखायनो जों बेखौ रिजायनांगौबा रिजायगोन आरोखि थ' बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायगोन मैया नुलायबाय सोरबा सासे एक्स एमएलए नो बनेन्द्र मुसाहारि बिथाङा सोरबा बिजेपिनि माबा माबि बायदि मैया बाथ्रा बुंखागोन माथो गिदिर बाथ्रा बिजेपिनि मानसि बिजेपिनि प्रजेक्ट बुंखागोन बायदि मैया खोथा बुंगोन माबोरै मानसिखौ लफायनांगौ टारगेटआ माबायदि एनिहाव मानसि कनभिन्स खालामनांगौ बेखौ जुदि कनभिन्स खालामनो हाया गाबोनो हायार अथरिटिजों गाबोननिफ्राय नेवसिजागोन सैथोआथ' बेनो ना दा दिनै बुंदों बर'नि बायदि मैया आफादनि बाथ्रा दिनै बेयाव दावराव खालामनांगोन सोरो एबसु जाय बर' हारिनि सिनस्रि आफाद बर' रायजोआ दिनै खैफोदाव दङ मोनसे इनसिकिउर जानानै दङ एबसुआ बेहाय लिड लानो गारनानै दिनै मोनसे कनफिउजिं रल लागासिनो दङ गेजेराव हाबनानै ओरै खालामगासिनो ट्राइबेल संघ ट्राइबेलनि हा हुनि बाथ्रा दङ दिनै ट्राइबेल संघआ बेहाय एक्टिभ रल लानांगौमोन गैया बर' समाजनि खोथा बुंदों गेजेरावनो खोनादोंमोन जों बर' समाजा मोनसे लिड लादोंमोन मोनसे बाथ्रा बुंदोंमोन मोननैसो स्ट्रंलि जों मोजां मोनदोंमोन दिनै स्रि जानानै थाफैबाय बर' थुनलाइ आफादनि बाथ्रा बुंदों मैया बनेन्द्र मुसाहारि बिथाङानो बायदि मैया पर्बत जरा एरियानि बायदि मैया माहारियारि आफादनि बाथ्रा बुंदों आरे भाई माहारियारि आफादफोरा बे थुनलाइयारि आफादफोरा मा खर'आव जेबो गैला नामा जुदि नंमारगौ बिथां बुंनाया स' आं आसा खालामो बर'नि जेसेबां गोरों मानसिफोर दङ बर' समाजाव दङ बर' थुनलाइ आफादाव दङ ट्राइबेल संघआव दङ दुलाराय बर' फरायसा आफादाव दङ जाय आफादानोखि जोंनि सिनस्रि आफाद आरो जों दिनैबो नेगासिनो दङ एबसुआ मोनसे एक्टिभ रल लाथों बे बाथ्राखौ अपोज खालामनायाव बे प्रजेक्टखौ अपोज खालामनायाव आरो जुदि मोजांमार बे प्रजेक्टआ मोजांमार बा एबसुआ एक्टिभ रल लाथों बिनि फिथाइफोरखौ रायजोनो स्प्रेड खालामनायाव जोंबो थांगोन हेफाजाब होनो जोंथ' फिसा मानसि थेवबो जोङो आननेसेसारिलि जों इनभाइटेड नङाबाबो जों थांनानै रायजो राजाखौ जोङो बुजायहैगोन जे बे प्रजेक्टआ मोजां होननानै जुदि बे प्रजेक्टआ मोजां दिनै मानो दस्रायाव अपोज जायो कार्बि आंलंनि बाथ्रा बुंदों दिनै कार्बि आंलंआव दिनै बे बुस्थुआ केन्सेल जाबाय होमबा
दा बेखायनो आं बुंदों आरोखि मायबा मोनसे बाथ्रा बुंबानो हाग्रामाया बेयाव होदों बाबा रामदेबनो अपस खालाम हाग्रामाया बेहाय होदों कुमारिकायाव होदों कुमारिकायाव अपस खालाम नोंथांमोना मानो अपस खालामा आरो आं दिनै खावलायगोन UPPL आव थानाय जायफोर मानसिफोर माने एसे खर'खौ इउज खालाम नंगौ पार्टियाव दङ पार्टिनि बाथ्रा लानांगौ नाथाय जायखौ मावबाथाय नोंथाङा गावनि खहा जायो नोंथांनि एरियानि खहा जायो बेखौ एसे सान जेबो मोननाय नङा जेबो मोनखायानोखा लाइफआव माबा नङा माबा मोनसे खामानि मावखानांगोन एटलिस्ट गावनि ओंखाम जानाय बेदर जानाय साहा लोंनाय गस्ला गाननाय फुजा नायनाय ख्रिस्टमास जानाय वाट एभार फेस्टिभेल नोंनि गस्ला बायनाय बेफोरनि खरसाखौ गाव दिहुननो नाजानांगोन जोङो सोरनिबाफ्राय सोरबा लिडारनिफ्राय एक्सपेक्ट खालामबाय थाबाथाय बे जिनिसा जाया आरो आं दिनै जायफोर UPPL आव सानैसो थिफुलाफोर दङ आरोखि बिसोरो हरखाब फैदों UPPL आव दाख्लै सरकार दानायनि उनाव बिनि सिगाङाव UPPL जों खुनु सोमोन्दो गैया जोंहा दङमोन PCDR नि टाइमनिफ्राय जोंहा दङ जोङो खुनु BPF नो भटखौनो होफेराखै जों जाबाय बे स्टाइलनि UPPL PCDR एबसु बेकग्राउन्डनि जों मानसि आं बेखायनो खावलायगोन नोंथांमोना दिनै थिफुला खालामबाय थादोंना बे थिफुला खालामनायनि सोलाय नोंथांमोननि पार्टियाव दिनै सानै मानसि दङ BPF निफ्राय गिदिर गिदिर मानसि सानै लिडार सासेया जाबाय मानगोनां चन्दन ब्रह्म मोनसे समनि बिग्रायारि बर' हारिनि थाखाय थैथां नाजाग्रा एक्सट्रिम लेभेलाव कन्ट्रिबिउसन दं बिथाङाबो ओमफ्राय 15 इयार नामा बिथाङा मिनिस्टार जाबाय इन्टारिम काउन्सिलाव बिथाङा डेपुटि चिफमोन बिनि उनाव खाम्फा बरगयारि एक्सट्रिम कन्ट्रिबिउसन दङ BLC नि प्लेटफर्मनिफ्राय बर' हारिखौ सिबिनायाव खाम्फा बरगयारि बिथां दङ नोंथांमोना बे सानै सुबुंनाव सों स्पेसियेलि चिराङाव जाहा होदों बेहाय इन्टारनेल मायबा एसे पलिटिक्स दङ ग्रेटार इन्टारेस्ट ट्राइबेलफोरनि थाखाय बेखौ जों खोनानायसो बाथ्रा जोंबो मिथिजोबा माब्लाबा जिरायनानै सोंलाय मानो थाखाय होनाय होननानै बाखि मायबा मायबि थाखागोन मा दङ मिथिया आं रावखौ मोजां होननानै बुङा एखे आंथ' बुंगासिनो दङ ना नोंथांमोना हाग्रामा महिलारिनि एग्जाम्पल लानानै फैबाय थास्लायस्लाय बेखौ बुंनानै बायदि मैया ओरै खालामबाय थास्लायस्लाय दै बिबा गाइखेर होनायनि सोलाय मुलाखौनो गाजर होनायनि सोलाय नोंथांमोना हाग्रामा महिलारि बिथांखौ जेलाव दैथायहरनांगौ होननानै प्रमद बर' बिथांखौ दाबि खालाम देरहासात बसुमतारी बिथांनि साहा बागाननि इभिक्सन खालामनांगौ होननानै दाबि खालाम नोंथांमोना बेखौ खालामो अब्लासो जागोन बे नाङा फाङा पावार टार्मिनेल प्रजेक्ट ना मा होनदों बेहाय मा मुलाम्फा जागोन बे पर्बतयारि रायजोफोरा मा मुलाम्फा जागोन एज आ हल बड'लेण्डआ मा मुलाम्फा जागोन मा साख्रि मोनगोन बबे पस्टआव मा मोनगोन बेफोरखौ क्लियार खालामनांगौ सरकारा आरो बेसेबां मा होनो बेखौ बिसोरनो रायजोफोरनो जि होनांगौ फैसा बिसोरनि खहा जानायनि माबायाव बेखौ खालाम आरो बायदि मैया पार्सनेल लाइफखौ लाबोनानै मायबा नाटक खालामोनो बहाबा फैसा मोनदोंनो मा मोनो मानसिया जाय सरकार थायो बेजोंसो थाङो खिबु जायफ्रा बिराद ग्रिडि जायफ्रा बिराद सेल्फ इन्टारेस्ट थायो जोङो सरकारजों बे टाइमाव दङ मोजाङाव दङ मानो गैया मोजां खामानि माव गाबोन मोजां होननानै बुंगोन नाथाय बे बर'फोरखौ पर्बत जरायाव बे ट्राइबेलनि हाखौ 6 सिडिउलखौ नोंथांमोना 6 सिडिउलनि रुलखौ माबानानै जोदावनानै नोंथांमोना जि खालामनो नागिरदों बिनि बेरेखा जाबाय थागोन खालामबाय थागोन नांगौबा जेलाव सोयो बहाबा मा खालामबाय था नाथाय बिनि अफिसा जाबाय थागोन बे रायजोआ जि डिसिसन लायो जों बेहाय थाबाय थागोन आं बेखौनो बुंनानै प्रमद बर' बिथांखौ खावलायगोन आङो बिराद नोंथाङाबो गरिब फेमिलिनि मानसि बयबो मिथिगौ बिराद स्ट्रागलजों फैनाय नोंथाङाबो बानलु संख्रि बायनो मोनसे समाव फैसा गैयामोननो जों मिथिगौ जों नोंथांनि फारसे नोंथांनि जि स्ट्रागलमोन नोंथां बुंनाय लेखानो जोङो नोंथां UPPL PCDRनो भट होयोमोन दिनै नोंथाङा सामहाव एक्सिडेन्टेलि चिफ जानो हादों एसे मोजाङै सालाय जायगाखौ आं खावलायगोन नोंथांखौ आरो नै रायजोफोर आं बुंनाया मा बे दालां बे बायबाय आंनि गामि बे थांबाथाय बे नैखौ बारबानो बे जाबाय भुटान इन्ड' भुटान रड बे आरो हरै थांबाथाय UT रड होनो उदालगुरि टाउनपुर रड बेखौ बे दालाङा बायनाया दिनै बोसोरब्रै नामा जानानै थाबाय आं आगोल एसे बुंखांबाय आरो बे दालां बायनायनि उनाव बेसेबां जि कमिउनिकेसनाव प्रब्लेम जानानै दङ मानसिफोरा बेखौ माने वार्डजों फोरमायनो हाया ओमफ्राय नैबेखौ बे दालांखौ जोंनि गामिनि सेंग्राफोर जोंनि लकेलनि सेंग्राफोरा ज' जानानै बेखौ बानायदोंमोन बेसाराफोर माने खामानिबो बिदि गैया बेखौनो खालामनानै एसे एनै फैसा लायोमोन बिसोरो बेखौ बानायदोंमोन दाख्लै दै बानायाव बे बायबाय ओमफ्राय दा आं बेखौनो बुंदों प्रमद बर' नोंथां बिथांनिफ्राय 5 किल'मिटारबो नङा बे जायगाया बिथांनि गारिजों साइरेन होनाय गारिजों 5 मिनिटाव सफैगोन बिथाङा बे दालांखौ दिनैसिम मावासै ससे थांबाथाय बिथिं तामुलपुर कलेज दङ
स्टुडेन्टफोरनि थाखाय बे ओरैबायदि हेल्पफुल मोनसे लामा आरोखि बिराद समबास बिथिं गिदिंना थांबाथाय more than 30 मिनिटनि मोनसे डिफारेन्स जुदि नों ओरैबो थाङो कुमारिखाता माबायाव स' बे मोनसे रोडमोन बे गोलैना दङ आं बेखायनो बुंदों बेबायदि फिसा फिसा जेखौ नोंथांमोना खामानि होननानै साना बेफोरखौ माव बिटिआर एकर्डनि जा दफाफोर दङ बेखौ माव 60 कनस्टिटुन्सि खालामनानै सेप्तेम्बर इलेक्सनखौ बानाय नोंथांमोना 60 कनस्टिटुन्सि खालामनो गोनांमोन नालाय बेखौ खालाम बेफोराव माबा जायफोर प्रजेक्ट लाबोनो गोनां बेफोरखौ खालाम नाथाय बहा बिटिआर एकर्डआव गैयै बुस्थुखौ लाबोनानै मानसिखौ लफायबाय थादों 8-10 हाजार मानसिया साख्रि मोनगोन मा साख्रि मोनगोन बेखौ क्लियार खालामनांगौ आं बेखौनो खावलायबाय गोबां खोथाजों रायजो राजाखौ फुस्लाय बहर बिगासिनो दङ रायजो राजानि आखाइखौ जे पावाराव मोनबावनो थाखाय गोबां गोदै खोथा एबा जे बबेबा थावथारियाव जे गहेनाफोर होनानै बेबायदि बाथ्राजों बाहायगासिनो दं आरोखि अब्ला रायजोफोर दा बिपिएफआ माबायदिमोन इउपिपि लाना माबायदि दैदेनदों नोंथांमोनहाथ' निस्सय साननानै गावनो मिथिखासिगौ नङा होनब्ला अब्ला फैगोन बिटिसि बिसायख'थियाव दे मा रोखोम बिपिएफआ जरदार भाबै गेलेगोन आरो इउपिपि ला माबायदि रायजो राजाजों गनायजागोन ना गनायजाया बेखौसो नेनानै थासिगोन आं दा बेखौसो बुंनो सानो दा गोबां इन्डास्ट्रि गिदिर मावालासिनो मबेबा मोनसे फिसा बा मबेबा मोनसे सिगाङाव जे बिपिएफआ मावखानानै थांनाय बेफोरखौसो रिलुन खालायनाय एबा रिफायरिं खालामनाय बेबायदि मावनानै गोदान मावनाय बेबायदि सेंसन बेबायदि देखायगासिनो आरो दा लामाफोर गिदिर लामाफोर माव दालांफोर ब्रिज अभार ब्रिजफोर गिदिर मावनाय सोरबा नोंथांमोना रायजो राजाफ्रा नुफेरदोंना दा मोनसे बेसो गिदिर दा गेदेर स्किमफोर क्रियेट खालामनो हाया दा माबा मोनसे लाबोनायनि जेबो क्रियेट खालामनो हाया दा आं नैबेखौ बुंनो सानो आरोखि जोंनि जे बिटिसिनि जे बाजेटआ दा 50-50आव मानो थाफैखो खिन्थु बिटिसिआव थानाय समाव हाग्रामा महिलारिनो मावखाजोब्बाय बिसो होननाय जादों नङा होमब्ला ओंखायनोसो खमाय जादों मावनो हायाखै फैसाखौ लाबो माव रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावफै ना अब्लासो रायजो राजाजों मोजां मोनजागोन अब्ला रायजोफोर फैगोन बे बिटिसि बिसायख'थि जे बिटिसि बिसायख'थिखौ नेनानै दं रायजो राजाया सोरखौ माबायाव लाबोगोन पावाराव लाबोगोन आरो इपिबि बे बिथांमोनहाबो जे बिथां सारमोनहाबो हथात मानाव गेदेर अनजालि दैमारि जे मेदामनि बे पार्टियाबो जोंनि बिटिसिआव गोख्रोङैनो जरदार भाबै गेलेगोन आं बेखौ बुंनो सानो जे इपिबि पार्टियावबो रायजो राजाफ्रा दोलै नोगोरै जे भट होनानै बिथांमोनखौ सरकाराव लाबोनांगौ बिथांखौ देरहासार खालामनांगौ जे बिथांमोननि माखासे जे आद्रा थानाय सिमांखौ जे मावफुंहोनो थाखाय जोंनि माखासे बबेयाबा जे थानाय पावार एन्ड फांसनफोरखौ लाबोफिननो थाखाय जोङो बिथांमोनखौबो देरहाहोनांगौ आरोखि रायजोफोर नोंथांमोना बे माखासे जे अख्रां जे ब्रादार जे बुंलांबाय बिनि सायाव आरो प्रमद बर'आ माबायदि मावगासिनो दं बिनि सायाव नोंथांमोनहा एसे गावनि मेगननि नोजोरजों नायनानै माबायदि मावगासिनो दङ अब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो भिडिअनि सायाव जुदि नोंथांमोनहा बुजिदोंब्ला भिडिअखौ शेयार खालाम आरो कमेन्ट गेजेरजों फोरमायहर